हाग्रामाया जोंनि बिटिसि हालामनि जेसेबां हा ओनसोल दं बेनि 34%नि 15% हाखौ डिस्ट्रय खालामदों हाग्राखौ मिथिबाय बे 15% हाया मेनलि बियो माने रिजार्भ एरिया आरो बावहाय 20,000 हेक्टर मेइन हाग्राखौ सिफायनानै बिथाङा साहा बागान गायदों आं दाखालिनिफ्राय बुंबाय दं बिथाङा गावनि बिहावनि नामावबो 150 बिगा रिजार्भ हाखौ सिफायनानै साहा बागान गायगासिनो दङ दिनै जोंनि दिनावबो हाग्रामाया जोंनि जि सान्थि बे सान्थिखौ इनस्टेबल खालामनायनि थाखाय मा होनो असान्थि खालामनायनि थाखाय बियो मा खालामदों गावनि बिपिएफ सापर्टारखौ इनकारेज होनानै हाग्रा दाननो थाखाय थुलुंगासिनो दङ जुदि नोंथांमोना थांनानै नायहैयोब्ला जों हल्टुगावनि उल्टापानि एरियायाव दिनैबो बिपिएफनि महा लिडारफोरनि स्वयं बिपिएफनि हाग्रामानि न'खरनि मानसिफ्राबो हादानाव हा दङ गतिके गासिबो हाग्राखौ हाग्रामाया डिस्ट्रय खालामजोबखादों जाय एसे एनै हाग्रा दंबावो बेखौबो डिस्ट्रय खालामनो थाखाय गावनि मानसिफोरखौ थुलुंगानायाव दिनै बे हाग्राखौ होबथानायनि थाखाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो सार्भिस प्रभाइडारफोरा गोसो मोदोम जिउ होनानै नाजाबोबाय थादों दा कालि फुजायाव हाग्रामाहा मोनसे केरेक्टार दङ जोङो मिथिगौ बोसोरावहाय 365 सान दङ 365खौनो बियो सानखौनो बियो मेला बाहायनानै तास जुवा जौ ड्राग्स बायदिसिनानि मेला बानायोमोन जायनि जाहोनाव कालि फुजायाव जुवा गेलेनाया जौ फेग्लुंनाया बिपिएफनि मोनसे केरेक्टारखामोन बे कालि फुजायावहाय जुवा गेलेनो तास गेलेनो फैसा गैयैनि जाहोनाव बिथांमोना हाग्रा दानदोंमोन दंफां दानदोंमोन बे दंफांखौ हमनानै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ लायनायनि जाहोनाव जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौनो बिथांमोना स्टेटमेन्टआव उल्था खालामनो नागिरनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव खिन्थु रायजोफ्रा गासिबो मिथिखागौ मोनसे बाथ्राखौ जों मिथियो लावा जेसेबांखि थायाथों मानो बे जेब्लायबो बिलाइनि सिङावसो थायो हाग्रामाया जेसेबांखि गावनि गुन गायनो नागिरनानै समाजावहाय दावगाबोनो नागिराथों मानो बिथांनि केरेक्टारा दे सिखाव बिथांमोननि बिपिएफनि केरेक्टारफ्रा दे सिखाव बिपिएफआ जे मा होनो बिएसइउ बनसु बायदिसिनाखौ बाहायनानै समाजावहाय एन्टि ससियेल एलिमेन्टफोरखौ मावनो नागिरगासिनो दङ बिथांमोना बिलाइ सिङाव थाग्रा साफा लाव बायदिसो गतिके लावा लाव टाइमालाय मा जानो बिलाइआ जेब्लायबो नुजासारखागोन गतिके बिथांमोना राहा गैखाया हाजारखि बखिथों समाजा दिनै सान्थिखौ लुबैदों बेनिखायनो बिपिएफखौ नागारनानै दिनै 973 मानसिफ्रा इउपिपिएल दोलोआव जोंनि बेवहाय जयेन जाफैदों